हेलौ लोगोफोर, बर'नि मुंदांखा फावखुंगुर बा कमेडि एक्टर बिथां फैलाया गावनि फेसबुकआव फोरमायनाय बायदिब्ला साननैसोनि गेजेरावनो जों बिथांनिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ नुनो मोनसिगोन। बिथाङा गावनि फेसबुकआव ओरैबायदि आपडेट होदों दि आंनि गोदान बिथांखियाव गोदान नाजानाय थाबैनो नुनो मोनगोन, नोंखौ दाबो गोदान मिउजिक भिडिअ। बेनिफ्राय जों बुजिनो हायोदि बिथाङा दासान्दि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ दिहुननो नाजागासिनो दं आरो बे मिउजिक भिडिअखौ जोङो थाबैनो नुनो मोनसिगोन। बे केप्शनजों लोगोसे बिथाङा मोनसे भिडिअ होफादों। बे भिडिअनिफ्राय हमदांनो हायोदि मेथाइखौ बिथां फैलाया गावनो रोजाबदों। दानिया बे भिडिअखौ नायनोसै फै।能哭到不能